Hello guys, good morning. Happy nice day to all of you. Asa खालामो बयबो मोजाङैनो दङ. जोंहाबो मोजाङैनो दङ. जोंहा दिनै फुङाव रुटिनि ब्रेकफास्ट जानो नागिरदों. आं बेखौ भिडिअ शुट लानाय जाबाय. अन्नानै बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय. एसेनोसै बिदिब्ला जोङो दायो मा होनो आटाखौ नाला लाग्रोदों आरो नायलांबाय थादो बयबो. Nabra, spilu guna silene heda. Bese di lide. Bo emor be. Tele lang mata. Puriko hanai nuwa mata nung. Puriko piba. Til sijangan mata. Malaya pas aja guna pil jangan. Kelasing jangan kan. Kelas tuh tapi tanangan buru ya manggerang-gerangnya. Rutin ada ruti jangan nama serba जाथ'बाय एखौ आं दसे दा खोबना दोननोसै गुरै जानायनि. मामा आं जागोन दे. आं ओंखाम जानो फिसा फिसा लेखा फोरोंलायगासिनो. Amor ba ro hodinania. Dia लेखा फरायगासिनो जोंहा. Kokoni roa. Bibar jabai. Goglu bi bo amhor ba ro. Bibar jabai. Bari lide dana. Bo amor ba bo lide oमफ्राय amor hodedo. Ba jabai. Oमफ्राय dana ma bari na. Oमफ्राय ro gloimori de. Ro oitingse belum ada ni. Oke. No biar nuwa mama. Biar nuwa bibar siapin biar nuwa ba. Neibe roni sigaw ori tai. Dibiani handwriting ko nahi ise. Bari jabai da. Bibar bari jabai. Bujiबाय दा? दाना बेसेदि समायना मोनो मा? बेसेदि दे दानिया बेवहाय बजों एमर नों दहाय एरि होदोंमोन ना? मा नांगौ? Hello sir, good morning. Good morning. Comedy sir. Mama nunggu good morning hondo. Mana bukulai? Mama, good morning. morning. Happy nice day. Happy nice day. Thank you. Ilai. Bojों एमहरजों मा जाखो? Bodo subject फोरोंगासिनो फिफाया. मिथिबाय? बजों एमहरजों बे जाबाय. सिन्थियासजों एमहरजों मा जाबाय? दसे खोबना दोननायनि उनाव दायो मा होनो आटाखौ लादु बनायना लानोसै. गुरै जाबाय नै सब बरिया जाखाबाय. एसे गोजौ. दे मामा. आटा गोरान लाखाबाय आं नै. Semua nang ada. Tadi lagi nang ada. Ang naide mo.
मिक्स दङ दे मा मोनामदों
नै रुटिया सावखांजोब्बाय आङो रानना होनोसै दा ओंख्रिया खिन्थु जेबो स्पेशल गैया खुमब्राजों आलु भाजाल'सो नै जि गरमखा मामाया मोननै जानो हागोन ना खुमब्राजों आलु भाजा जेबो गैया ओमफ्राय आं ओंख्रियाव हालदैखौ बिराद खम होदों आरो एसेल' होदों फिसाजोआ जन्दिस जाबाय थादों नालाय जन्दिस जाबाय थादों जाजेनबाय नै बानलु फोनांगौ नामा जादो सना जागासिनो मालाय टिभि नायै नायै जागासिनो फिसाजो मामा गोथाव ना रुटिया ओंख्रियालाय दे जादो होमबालाय थेंक इउ दे आंबो जानोसै नै आंना रुटिजों बानलु पियाज एसे थाबा गोथाव मोनो आरो ओंखायनो लाबाय आं एसे juga sagaman busura. Laban busura. Dan ini video saya udah coba. Next video lagi mengenai lagi per. Bye.